Hello. Hello, Arjit. Hello. अर्जित क्या कर रहे हो बोला। अर्जित मैं एल भी दे रही हूँ। अच्छा रोहन गीता हाय हाय। हेलो गाइस, सबके सब कहा गया है। हेलो लोगोफोर दसे रायलायनो फै। अरे सॉरी आया। अर्जितना आपको फोन। अच्छा जी। हेलो लोगोफोर। Tinggal mana tanpai bahasa Indana. Hei, माबा clear गल माबा थानायनि दानदोंमोन आङो। ओमफ्राय गोदान होफिनबाय आङो दिंगा आगै। ओमफ्राय अर्जितआ हेलौ होनदों आरोना। अर्जित हाय डियार बोला हाय। Like please होनदों आरो। Like please होनबाय आगै दिंगाया। ओमफ्राय अर्जितआ love you। ओमफ्राय दिंगाया मा होनो जा अके होनदों आरोना। Dinga on dengan ini mana macam aja single boy. Good evening BK Bajai Nana. Good evening single boy. Single boy agai Sona मा खबर लाइक होदो Sona लाइक होखायो होनदों नामा नोङो ओमफ्राय जा दिंगाया थेंक इउ होनदों आरोना ओमफ्राय करूँगा बोला सिंगल अर्जित थोड़ा अच्छे से लिखो भाई सिंगल बॉय लाइक दान बाजै ओमफ्राय थेंक इउ आगै Sona
सापर्ट होदो सना बिबाजैखौ एसे सिंगेल बय जिंगा आगै सापर्ट खालामदो ओमफ्राय जोंहा सिंगेल बय आङो ओंखाम संबाय दंलै बाजै होनदों नंगौ ना दे आगै सना ओमफ्राय मा ओंख्रि संखोबा हेलौ लोगोफोर ओमफ्राय जों बिसा हाय होनदों आरोना हाय बर' हाय मा खबर होनदों ना खबरा मोजां सोर सोर दं लोगोफोर दे एसे कमेन्ट हरदो ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ मा होनदों संबाय जों ना सबाय आदसा सबायजों ना गोरानसो ओमफ्राय दाउदै आमलेट बाजिन्दों गोथावानो माथो ना टेस्टि ना खुदै गलायबाय सबायजों दाउ खोनानानै सिंगेल बय आगै सना ओंख्रिया गोथावथारना खुदैसो र' गलायदो आंहा जिंगा आगै सना थांबाय खोमाहाय हिन्दी मान हाय दीदी लाइक दैट बोला थैंक यू जिंगाया दं होनबाय आरोना थेंक इउ आगै सना अनैनो दं खोमासिबाय दे लोगोफोर सोर सोर दं एसे रायज्लायहरदो आरोना दसेनो ओमफ्राय जा सिंगेल बयआ गोथाव जागोन ना जाया दा जाबासो मिथिसिगोनलै बाजै खानाय लामब्रे संनाय ना हा होनदोंना खानाय लामब्रे संबाबो गोथाव सोरबा सोरबा गोथाव संथारो माथो आगै सना गोथाव जायोथ' ओमफ्राय जा दैमालु हेलौ होनदों आरोना हेलौ दैमालु मा खबर दैमालु ओमफ्राय परिमाला हेलौ होनदों हेलौ परिमाला थेंक इउ आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय दैमालु एन्ड परि थेंक इउ भेरि माच मेरे एलबिसना आनि गोलिया दैमालुआ मा खबर मा खालामदों होनदों आरोना नै रायलायदों दसे नोंहालाय मा खबर माबोरै खबरफोरा दैमालु बोरि ओमफ्राय दा वर्ल्ड फैदों मेथाइ दोंसे खनना होदोलै बाजै बरिं नांबाय खननांसिगोन मेथाइखौनो दसे खननांसिगोनबो बरिं मोनबायमोन ना ओमफ्राय जा सिंगेला हा आं बारा संनो रोंलायलालै बाजै बिमानि सायाव जानाय ना न'आव थाबा होनबाय ना होमबाबो गोथाव जागोन बियो बेदर होनायखाय ओमफ्राय जोंहा दिंगायाव परिया मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया जोंनिया दालिसोमोन आरोना परि ओमफ्राय नोंस्रालाय मा जानाय लाइक होदो सनाफोर लाइक होआखैबा सोर सोर लाइक होआखै सल'आबो
फैथारा खुगायावनो ओमफ्राय जोंहा दैमाला मा होनदों बहानि जाखो बाजैयालाय होनदोंना आङो बङाइगावआवसो दं आरोना आङो दैमालु ओमफ्राय बहानि ओमफ्राय जा सिंगेलबा माने बेदर नाङालै बेदर नङालै फाग्लिलाय ना गोरान ना गोरानजोंबो गोथाव जायो दा ना गोरानजोंबो सबाया गोथाव जायोब्रा सिंगेलागै दैमाला मा होनदों मोजांखानो होनदोंना औ मोजां मोजाङानो होनदाना ओमफ्राय जाफारिया मा होनखो बङाइगावआव मा नुयो आदसा बङाइगावआव मा नुनो आरोना जिखिनि दं बेखौनो नुबाय आरोना मा थायो ओमफ्राय जासिबा बिदि फैलायबाय आब' गुड इभिनिं होनदोंना गुड इभिनिं आगै सना सिबा थेंक इउ भेरि माच आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय लाइक होदो सनाफोर लाइक होआखैबा ओमफ्राय जोंहा दिंगा मा होनखो मा ओंख्रि संगोन बाजै होनदों जोगोनारसो संजानांसिगोन जोङो ना जोगोनार दं आरोना दिंगा आगै ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो फारि बोरो होननानै गाबदेरनाय ओमफ्राय जोंहा हायनास्रि फैदों गुड इभिनिं आब' सना होनदों गुड इभिनिं हायनास्रि आगै सना ओमफ्राय हायनास्रि आगैया मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबि सुना फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच दे सनाफोर रायज्लायहरदो गोसोथो साननाया दाना बोरैबासो गोसो थोबाय ना माबोरैमोनथाय सल'आबो बावलायलांबायलाय आङो सल'खौ दाना बोरैबासो जालांबाय ना माबोरैमोनथाय आं सल'फोरखौ बारा खोनासङाना ओमफ्राय जाहायनास्रिया मा होनखो मा ओंख्रि जानायमोन आब' होनबाय ओंख्रिया दालिमोन आगै सना ओमफ्राय जोंहा फरिया मा होनदों सिरियाखाना जु दंना गैया होनबाय सिरियाखाना जुआथ' गुवाहाटियावसो थागोन परि ओमफ्रायो जोंहा सिंगेल बया मा होनगोन लकेल ना गोरान जोंसो गोथाव जायोलै बाजै बेहायलाय बहा लकेल मोननो ना होनदोंना नंगौना लकेलजोंसो गोथाव जायो आरोना होमबाबो जादो आरोना होमबाबो आंहा खुदै गदों दे खोनानानै सिंगेल बय आगै सना खोनानानै खुदै गदों आंहा सबाइ ओंख्रिखौ खोनाबानो खुदै गयो आङो ओमफ्राय जोंहा दिंगाया बरिया होनखाबाय आरोना हायनास्रिया स' नाइस सं आब' होनदो आरोना ओमफ्राय जोंहा एस फेमिलि ना मा गोखौ जाखो आब' होनदों मा ओंख्रि जाखो आब' होनबाय आरोना ओंख्रिया दालिमोन एस आगै लाइक होदो सनाफोर लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैनाय दंब्ला जइन जादो आंजों आया ओमफ्राय जोंहा बि बर' फैदों हाय आब' होनदों हाय आगै बि ओमफ्राय जोंहा हायनास्रि आंहा आलासिसो जाफैदों आब' होनदों आगै अबेयाव बेरायहैदोंहाय ओमफ्राय हायनास्रिया मा होनखो गाबोन थांसिगोन होनबाय गाबोनसो फैनोसै आरोना आगै दे सिंगेल बय होदसै हे सापर्ट हिट खनबायलै बाजै गानखौ होनदों आरोना गासिबो बिबोनां गोजाना ओंखायनो सल'आ बियो फैबाय आरोना गोसोआवथ' आङो खननाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बि बर'आ मा होनखो हायनास्रि हाय होनदों आरोना ओमफ्राय जा फरिया मा होनखो बङाइगावआव टाउन ना गामि होनदों आरोना बङाइगाव टाउनाव आरो आं थानायखौ सोंदों नामा ओमफ्राय जा हायनास्रिया मा होनखो दिकाजुलियाव आब' होनबाय दिकाजुलियाव थांदो आरोना आगै ओमफ्राय जोंहा देख' लाइन फैसा गैया ओमफ्राय फरिया मा होनखो बङाइगावआव टाउन ना हायनास्रिया दिकाजुलियाव होनबा हायनास्रिया हेलौ बि ब्र' होनबाय आरोना
ओमफ्राय सिंगेल मांगो अन होनदोंना ओमफ्राय तुलु अनदों बियामानखो हायनास्रि लोगो जादों होनदों ना लोगो जानो थिनदों आरो ना हायनास्रि ब्लु होनांगौबा बुंहरदो सनाफोर नोंसोरो बे ओमफ्राय जोंहा बि हायनास्रि लोगो जादों ओमफ्राय एस एस मानदों दा नों अबेनिया आब' होनदों ना आङो बङाइगावआव थायो आगै ओमफ्राय गामिया जाहैबाय पानबारि ओमफ्राय नों अबेनिबा एस एस आगै जना ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों बयबो अननानै लोगो जालायदो दाना लोगो जालायदो दे सनाफोर गावजों गाव ओमफ्राय जोंहा दैमालुआ मा होनदों गासैबो लोगो लोगोफोर होनदों ना ओमफ्राय जोंहा जयेन आसा आन्दायबाय दाना आहासो ओमफ्राय दे सनाफोर फिसालाया माबा जादोंना र' ओमफ्राय फोरिया नोंनि गासैबो लोगो जादो लोगोफोर नों अन होनदों सिंगेल बयफोरिया मा होनदों नोंनि नामा मा होनदों ना आंनि नामखौ सोंदों नामाथाय आंनि नामा बिश्वकबि ओमफ्राय सिरिता ओमफ्रायो बियामान दैमालु जयेन खालामदो दे होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा जसिला नार्जारि सिस्टार हाइ सिस्टार लाइक दान थेंक इउ भेरि माच एस एस आ मा होनखो आं गुफुरनि होनदों आरो ना बर'आ मा होनखो जसिला हाइ होनदों आरो ना जसिला ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा मा होनखो हाइ बि बर' होनबाय ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो मा खबर ससिला होनदों आरो ना ससिला जासिला नामाबो सिस्टारनि ओमफ्राय बिया मा ओमफ्राय जोंहा जसिला मा होनखो ना मेसेज मिस्टेक आदसा मेसेजआ मिस्टेक माने मा खबर जसिला ओमफ्राय सिंगेल बय आं कमेन्ट लिरनो बाबाय लै बिके बाजै मानो कम्पिउटार थुयै दसे आदसा नंगौना दे अन दोनदो होमबा सना ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनगोन नोंनि नामखौ सोर दोननाय होनबाय मारै खिथाबावनांगौ आंलाय ने आंनि नामखौ सोर दोननायमोन दोननाया गुरु दोनदों माने आङो जि धोरोमखौ दायो फुजिदों आरोना बिनि माने बिमा गुरु दोनदों आरोना आंनि नामखौ ओमफ्राय जोंहा जसिला मा होनखो बि बर' मोजां होनदों आरोना मोजां आगै होनदों आरोना सिंगेल बय अन होनदों आरोना दे लोगोफोर जोंहा बि बर'आ मा होनखो अन जोगो जादो लोगो जादो जसिला होनदों ना लोगो जादो होनदों सिस्टार सोरनोबा ब्लु नांगौबा बुंदो होनानै होनोसै आरोना लोगो जालायनोबा थांबाय नामा हायनो स्रि मोनहाबो आगैया आंखो ना माखोबा दे सनाफोर लोगोल' जालायनो थिनो ब्लु नाङा नामालै बोरै जानो हागोन नोंसोरलाय दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दसे बि बर'
अनकन्डेस लोगोफोर सोर सोर दं जसिला मा होनदों दोनथ'सै आगैमोन आं बाजारावसो होनदों नै जोंहा जसिला सिस्टारा बाजारावसोनो आरोना जसिला नार्जारिया बाजारावसो दंहैयोनो बि ओमफ्राय सिंगेला ब्लु बिनो लाजिदों दांलै बाजै ओंलै ओं ओमफ्राय जोंहा बिया मा आंखौ होदो आब' होनबाय आरोना दे होबाय आगै आङो बि बर' लोगोफोर सोर सोर दं दे रायलायदो गगाबाय हा गगाबाय नसा ओमफ्राय र' सासे फैसिगोनलै सासे फैनोसै सिंगेल अन फोरिया मा होनखो बाय बाय गुड मर्निं बाय बाय गुड मर्निं गाबोन लोगोसेनो जोंहा बिए बर'आ ओमफ्राय दैदेन बसुमतारी फैदों आरोना खुलुमबाय आइ एम कामिं होनबाय आरोना दैदेन सार थेंक इउ भेरि माच आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइक होदो सनाफोर ओमफ्राय जोंहा जसिला सिस्टारा बि बर' आगै जागोन दे होनबाय आरोना ओमफ्राय दैदेना मा होनदों जोंहा फार्स्ट टाइम दै सना होनदों फैदों सना होनदों फार्स्ट टाइम नोङो आंनि एलबियाव आरोना थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जयो आंजों लोगो गैयाबा लोगोबो जानानै होदो आरोना दैदेन बसुमतारी ओमफ्राय जाबिया मा होनदों आङो कमेन्ट खालामना लायबायनो सैलै गाइस बेक होबानो जाबाय दाना कमेन्ट खालामनानै दोनहरलाबायनोसैनो जोंहा बि बर'आ ओमफ्राय बि बर'नो बेक हरफिनदो आरोना बे कमेन्ट हरनानै दोनबोबायनो सोरनो हरखो बेबा ओमफ्राय जोंहा थमेस फैदों आरोना हाय बा होनदों हाय थमेस ओमफ्राय दैदेना मा होनदों दे खालामबाय दे होनदों आदसा दे थेंक इउ भेरि माच दैदेन बसुमतारी आरजित हेलौ जि बोला हेलौ आरजित हेलौ जि सिंगेल बय बिदि नायबाय आरोना नोंहा आंनि सना बिबोनां ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दैदेन हाय होनदों जोंहा बिया दैदेन नोंखौ जोंहा बि बर'आ ओमफ्राय आरजितआ हेलौ बेबि जि बोला हेलौ ओमफ्राय जोंहा अमृत बिटिवाइ आंबो जयेन जानोसै होनदों आरोना थेंक इउ अमृत आंनि एप्लिकेसनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच गोजोननाय थाबाय आरोना फार्स्ट टाइम बायदि मोनदों आङो ना लाइक होदो सनाफोर लाइकबो होनानै होदो अननानै ओमफ्राय सोरबा गोदानै फैदोंब्ला जयेन जानानै होदो आरोना ओमफ्राय जसिलाया मा होनखो औ बि बर' आगै हरना दोनदो आं बेक खालामगोन होनदों बि बर' बेक खालामगोननो जोंहा जसिला नार्जारिया सिस्टारा नोङो दायो आरोना ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनखो दे ओमफ्राय नोंनि सिनायथिया खोन्थादो होनबाय आंनि सिनायथिया मारै खिथानो आंलाय आङो मा होनो नों सोंदो दैदेन बसुमतारी ओमफ्राय नों सोंनायखौ एन्सार होनोसै आङो दैदेन बसुमतारी ओमफ्राय जोंहा सिलचन्द हाय मेदाम बोला हाय
ओमफ्राय thank you very much आंनि मेरिल बिस्मा लाइक करो प्लीज सिलसामदम लाइक नहीं किया तो अरे चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ प्लीज रोजे लाइक डन आबो सोना दे थैंक यू रोजे थैंक यू वेरी मच रोजे सोना ऑन बोला जसिला बाय आगैमोन होनबाय आरोना जा सिस्टारा बाय लाबाय जसिला सिस्टारा ओमफ्राय जोहा सिलसनदे मानखो लाइक सब्सक्राइब कर हम भी करेगा सपोर्ट बोला लाइक सब्सक्राइब करो हम भी करेगा सपोर्ट सिलसनदे आप मेरी वीडियो में कमेंट्स करके आना मैं आपको एलबी खत्म होने के बाद रिटर्न करूंगी सिंगल बय मा होनखो सिख्लाफोर फैदों नामा होनना नायदोंलै गैसना इदि नायबाय आरोना हानिया गैया रावबो ओमफ्राय जा अमृतने भिडिअ मा होनखो साबस्क्राइब खालामबाय आं होनबाय थेंक इउ भेरि माच अमृत सब खालामनायनि थाखाय आरोना बि बरन बि अमृत हाय बोला बी बरने हाय बोला अमृत आपको रोजिया मान को ऑन बोला थैंक यू टुलु ओमफ्राय बिया मा होनखो सिलसनदे हाय बोला ओमफ्राय अमृता हाय बी बर बोला ओमफ्राय जोहा सिंगल वे अन बोला अन आरोना बुंफ्रांलायबायासै ओमफ्राय जोहा दिंगाया दिंगा फैफिनबाय नै जासनाया ओमफ्राय अन होनदों आरोना थेंक इउ दे सनाफोर रायलायदो दसे सनाफोर बिया अमृत जयेन खालामदो दे होनदों आरोना बि बर'आ अमृत नोंखौ जयेन जानो थिनदों ब्लु होनो नामा माबानो अमृतनो ना ओमफ्राय बिबुंसा आरोना बसुमतारी गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं बिबुंसा ओमफ्राय लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा जयेन जादो ओमफ्राय थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना बिबुंसा बसुमतारी ओमफ्राय जोहा बिया मा होनदों बि बर'आ दिंगा सार मा खबर होनबाय फोरिया दहाय दानजाबाय नामा फ्रेन्ड होनदों फ्रेन्ड जाथो जायो ओमफ्राय जोहा बि बर'आ मा होनगोन आब' मा ओंख्रि जानाय होनदों ना ओंख्रिया माबा दालिसोमोन आगैसोना ओमफ्राय जोहा अमृता मा होनगोन जागोन बि बर' होनबाय आरोना ओमफ्राय जोहा रजेसना अन बोला अन आरोना रजेसनायाबो जोहा ओमफ्राय जोहा सिंगेल बया हा ओमफ्राय बिया फोरि हाय बोला फोरि हाय होनदों आरो जोहा बि बर'आ ओमफ्राय फोरिया जोहा हाय बि बर' होनदों आरो ओमफ्राय बि बर'आ थेंक इउ अमृत होनबाय ओमफ्राय बि बर' मा खबर फोरि होनदों आरोना मा खबरनो फोरि खिथाहरदो जोहा ओमफ्राय र' बिमा खबर होनबाय सिंगेला मा होनखो फोरि बाजै गुड मर्निं होनदों ओमफ्राय जोहा फोरिया बि बर' आगै सना सु खालामबाय दे बायनो खालामबायनो बि बर' फोरिया ओमफ्राय जोहा रजिया अन
डिस्टार्ब खालामनाङाब्रा सिंगेल अन ओमफ्राय दिंगाया ओमफ्राय फोरिया मा होनखो नुनानै दुखु मोनबाय आगै बर' होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो था फोरि आब' बेग होबाय आंबाय बेग होबायनो फोरि बि बर'आबो ओमफ्राय जोंहा फोरिया गाबदों नै बि बर' होननानै आंनासै दे लोगोफोर रजे अन ओमफ्राय जोंहा बि बर'आ मानो गाबखो फोरि होनदों आरोना मानो गाबखो नो फोरि खिथाहरदो ओमफ्राय जोंहा बिबुंसा बसुमतारिया नों बहानिफ्राय जाखो जादों होनदों ना आङो बङाइगावआव थायो आरोना आङो पानबारिनि गामिया आरो बिबुंसार बसुमतारि ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो उनाव होबानो जायोमोन आगै भिडिअ नायनानै होनदों ओं भिडिअ एसे नायनानै बि बर' ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो जागोन आब' फोरि दा भिडिअ नायगोन आं होनदों आरोना नायनानै हो बि बर' आगै दे सनाफोर सोर दं जोंहा बिकि फैदों आरो आब' आदाया मा मावो होनदों आं नोंदानि मावनायखौ खिन्थानोसो लाजिलायलांबायलै बिकि रामसियारि ओमफ्राय डिफेन्सआव मावो आरोना सना बेलेग रायज्लायहरदो लोक्षि ओमफ्राय जोंहा सिंगेल बया बिके बाजै आं थांनोसैलै दे होनबाय दे सना दे ओमफ्राय फोरिया मा गोजा दुखु मोनदों नोंनि बे बायदि भिडिअखौ नुना आगै सना बि बर' होनदों आरोना जोंहा फोरिया ओमफ्राय जोंहा रजिया अन होनदों एखेया बाजै मा खबर होनदों आरोना एखे खबरा आंना मोजाङानो आरो थेंक इउ भेरि माच आंनि एलबेस्टनाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर ओमफ्राय बाजै मा खबर होनबायना ओमफ्राय जा बि बर'आ अन होनदों आरो ओमफ्राय जोंहा सुपार हेलौ आच्छा सुपार हेलौ गुड इभिनिं बिनानाव बाय गुड इभिनिं थेंक इउ आंनि एलबेस्टनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होदो लाइक होआखैबा सुपार ओमफ्राय जोंहा रजेया अन होनदों आरो बिकिया मानो खोन्थाया आब' होनदों नोंदाया माबा मा होनो डिफेन्सआव आरोना SSB खिथाबाय आं आगै दे सनाफोर रायलायदो दसे एसेनो ओमफ्राय बिकिया बहा आब' सोर दं नोंसा होनदों आरोना बिकिया सोर दं नोंसा होनदों रावबो गैया जोंहा बिकि रामसियारि
ओमफ्राय जोंहा मा होनखो बिया मा होनदों मोजां जाबाय होनदों आरोना मोजां जाबाय ओमफ्राय जाफोरिया बेनोथ' जाबाय मोदै गखादों आंहा बि बर' आगै होनबाय ओमफ्राय जोंहा दैदेन बसुमतारिया नाइस होनदों आरोना थेंक इउ दैदेन बसुमतारि सोरबा लाइक होनो बावदोंबा लाइक होदो ओमफ्राय सोर सोर दङ गोदान दङब्ला जइन जादो आंजोंबो सनाफोर ओमफ्राय जोंहाय सोरबाया रजिया अन होनदों बिकिया मा होनदों आब' मानो खोनाया आब' होनदों अ दे खोनायाखै आङो आगै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनखो बावाखैलां हाबबानो लाइक होखायो आंथ' होनबाय अ थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जाफोरिया आंहाबो नोंसोरो बादि फंबाय थानायबा होनना सानोहाय आंबो होननानै गाबबाय सिबाय ओमफ्राय बिबुंसाया मा होनगोन जोंहा पानबारिया बिजनि ना बेन्दों गाव न'आव होमब्ला जारौ होनदोंना होमब्ला जारौ बिजनि फानबारि बेन्दों गाव नङा आरोना बिजनि एसे थांबावनांगौ आरो ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो आया र' नोंगौ ना आब' होननानै गाबबाय फोरि होननानै ओमफ्रायो दानसोरां बाजैया माबेनि जाखो आङो कमेन्ट होबोदों दै आंबो चेनेल बेखौ होनदों अ जागोन दे ओमफ्राय जोंहा बिकिया मोनदों आब' नोंसा सोर खालामबाय दे फोरिया मा होनदों अ बिकिया आब' नोंसा सोर मानो खोन्थाया होनदों फोरिया मा होनखो बिबुंसा आदा सा खालामबाय दे होनदों आरोना बिबुंसा जोंहा फोरिया नोंखौबो खालामबायनो साबा ओमफ्राय जोंहा दैदेन बसुमतारिया अ आङो बिजनिनिसो आरो होनदों अ नों बिजिनिनि आरो ना बिजिनिनिबाथ' मिथिगोन आरोना पानबारिया ओमफ्राय जोंहा रजे सनाया आब' सना आङो अन दे होनदों दे सना दे ओमफ्राय जोंहा फोरिया गाबदों दुखु जाहैबायना फोरिया नै ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों बिकि साब होबाय आं बेग होदो होनदों बिकि नोंखौ साब होबायनो जोंहा बि बर'आ ओमफ्राय हरफिनदो नोङो ओमफ्राय जोंहा बि बर'आ रजे हाय होनदों रजे नोंखौ बिया बि बर'आ ओमफ्राय जोंहा आब' ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों आब'आ माहानि होनदों आरोना आब'आ आगै सोरखौ सोंखोबा आंखौसो सोंखोना सोरखौ सोंखो आगै ओमफ्राय दैदेन बसुमतारिया नोंलाय नोंगौखौसो सोंदों बिजिनिनि नामा होनना आङो बिजिनिनि नङा बिजिनि थांबावनांगौ दैदेन बसुमतारि फानबारिखौ मिथियाना उलुबारि फानबारि ओमफ्राय जोंहा दिंगाया फैफिनबाय जोंहा रजे सनाया मा आगै बि बर' आङो बिजि होनदों आरोना बिजिनो बि बर' रजेया ओमफ्राय कमेन्ट गारनानै दोनबा हरफिनजालायगौमोनदां गारबोबा आरो ओमफ्राय एस मा होनखो बङाइ मा जायगा आब' होनदों बङाइ गोजोनपुरियाव आगै आं थानाया ओमफ्राय जोंहा बि बर'आ बिके आब' होनदों आरोना आंखौ सोंदों आरोना आगै आङो बङाइयाव थायो आगै ओमफ्राय गामिया फानबारि ओमफ्राय जोंहा एखे
8 एखे 8 ना गुड इभिनिं होनबाय ना एभ्रिवान गुड इभिनिं होनदों आरो ओमफ्राय जोंहा परिया दिंगा होननानै गाबहरदों ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो अ रजे होनदों ना ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनदों मिथियो दे पानबारिखौ मिथिया जायो नामा होनबाय आरो ना मिथियो आरो ने बयबो मिथिखायो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगौ अके परि होनबाय जोंहा ओमफ्राय बिबुंसाया जोंहा मा होनदों परि जारौ वेलकाम टु इउ होनदों आइ एम फ्रम बाक्सा होनदों आरो ना बिबुंसाया बाक्सानिनो ओमफ्राय जोंहा दिंगा मा होनखो परि सना होननानै गाबहरबाय नै दिंगाया जा रजे सनाया नों आंखौ बावबाय नामा आगै बि बर' होननानै नै ओमफ्राय जोंहा रजेया दिंगा अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बिबर' बावाखै रजे होनदों बावाखै रजे होनदों जोंहा बिबर'आ ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनदों आं क'क्राझारनिसो होनदों क'क्राझारनि आरो नोङो ने ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो जोंहा रजे अन होनदों अन ओमफ्राय जोंहा परिया मा होनदों अके आदा आइ एम सनितपुर होनबाय जोंहा परिया ओमफ्राय बिकिया आब' आं थांनोसै दे गाबोन फैगोन बाय आब' होनबाय दे बाय आगै सना ओमफ्राय जोंहा एस मा आब'नि लाइटआ मोजां जाथारो होनदों लाइटआ मोजां जाथारो दाना ओमफ्राय जोंहा रजेया अके बि बर' आगै होनबाय ना ओमफ्राय जोंहा परिया मा होनगोन दिंगा सना गाबलायबाय ओमफ्राय जोंहा दैदेनसाया मा होनगोन दिंगा होनदों आरो ना दिंगा पानबा फंबाय थु सेरफांगुरि थांनोसैलाय हा होनलायदों आरो ना ओमफ्राय जोंहा रजेया अके दिंगा अन होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बिया रजे आब' होनबाय ओमफ्राय दिंगाया परि ना गाबदों नामा ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दिंगा सोर साबदों होनदों जोंहा बिबरा होनदों दिंगा सार साबदान होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगोन आदा फै होनो गाबबाय ना ओमफ्राय दिंगाया बि बर' होनदों आरो ना बि बर' ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनगोन रजे होनदों ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनगोन रजे सना नोंबो दं माथो होनदों आरो ना दङ ओमफ्राय जोंहा परिया दैदेन फ्रेन्ड जादो दे बिके हरगोन होनदों दैदेन बेग हरगोन होनदों जोंहा परिया दैदेन नोंखौ लोगो जानो थिनदों आरो ना परिया ओमफ्राय बेग हरगोन होनदों नोंनो लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा रजे सनाया मा होनदों आगै बर' बोराय दावगासै आगै रजे आगै बि बर'बो बोरै दं दासान्दि खबरा होनदों आरो जोंहा सोंदों बिबर' नोंखौ रजेया जोंहा दैदेना मा होनदों दिंगा फंबाय सना आङो 11 थारिख फुङाव बिरखोगोन नेना थाथ' होनदों आरो ना बिरखोगोन ओमफ्राय जोंहा बिबुंसा मा होनदों मे आइ न' इउ गुड कुइसन परि जारौ होनबाय क्लेरिफिकेसन परि जारौ होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों आदा फैदो सेरफांगुरि थांगोन दैमायाव होनबाय आरो ना ओमफ्राय जोंहा बिया मा होनदों मोजाङानो रजे आब' होनबाय दिंगाया मा होनदों समा थांगोन आफा होनदों ना
समाया थांगोन आफा होनदों दिंगिया मा होनगो उफाय गैया ओमफ्राय आरोना ओमफ्राय जा रजिया मा होनगो दैदेन सोर बाब्रेबा मासो आन्दायलायबाय दैदेन सोर मोजां दैया मा होनदों मोजाङानो रजे आब' कमेन्टआसो थांबोफोरा माखोलै ओमफ्राय जोंहा माइ आब' फैदो सेरफांगुरि ओमफ्राय मोजाङानो रजे आब' होनबाय दिंगाया फरायबायना बेखौ ओमफ्राय जोंहा दैदेन सोरमोन नों बावबायमोन आं होनदों जोंहा रजेया दैदेनखौ जाफोरिया मा होनो थेंक इउ आदा बिबुं होनबाय दिंगाया मा होनदों अके होनबाय दैदेना मा होनखो रजे सना आइ एम जाम जाम्पिं ना मा जाखो आं बारा सर्टखौ बुजियासै दै र' ओमफ्राय रजेया मा होनखो अ मोजाङानो जानांगौ दे आगै बि बर' होनबाय आरोना जोंहा मिस्टार फैदोनो बहा निलै आब'आ होनलाय होनदो आरोना आङो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो अके दैदेन हा होनबाय रजिया दैदेन अन होनबाय बिया मा होनखो जोंहा रजे आदा चेनेल मोनसेया डिलेट जाबाय आंना होनबाय अ रजे आदा चेनेल मोनसेया डिलेट जाबाय आंना होननानै गाबबाय बि बर'आ होनोना ओमफ्राय जा एस आ मा होनखो आब' दहाय मा ओंख्रै जानाय होनदों आरोना ओंख्रिया दहाय दालिमोन आरोना जोंहा रजिया मा होनखो अ मानो आगै बि बर' होनबाय होननानै ओमफ्राय जोंहा दैदेना मा होनखो रजे पागल दासो सिनायबाय होनदों आरोना ओमफ्राय बिया मा होनखो एस साबदान होनदों आरो बिया एस साबदान गला बुंदों आरो ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो आंबो मिथिला आब' बेखायनो गोदान खुलिबाय आं आब' होनबाय ओमफ्राय फोरिया आगै सनाफोर दोनथ' निस्सय आं अननानै सोर लोगो गैया कमेन्ट हरना दोन दे आं बेग हरगोन दे होनदों आरोना फोरिया सोर गोदान फैदोंमोन लाइक होनानै होदो लोगोफोर दे लोगो सोर दं सनाफोर कमेन्ट दसे रायलायदो नेना दं आङो लोगोफोर ओमफ्राय जोंहा नेटवर्कआसै ओमफ्राय जोंहा रजिया नै आगै बि बर' कमेन्ट हरना दोनहर दे आंनि भिडिअ'आव आङो दा उनाव बेग हरगोन आगै होनदों बि बर' नोंखौ रजेया कमेन्ट हरनो थिनो गावनि भिडिअ'आव दायो गाव बेग हरगोननो ओमफ्राय जा एस आ मा होनखो आब'नि आदाखौ नायगौमोन होनदों आरोना नोंदां हांखोया ओमफ्राय दैदेना मा होनखो र' थाथ'दो लोगो आंहा एसे बागुरुम्बा मोसानांगौ होनबाय दे जागोन दे सोर दं लोगोफोर कमेन्ट प्लिज दिंगा रजे अन दिंगायाबो ना थेंक इउ ओमफ्राय जा दैदेनामोन दे रजे कमेन्ट दैदेना बाय बिके बाय आंनि बिके सरि बिखा ना मा जाखो दा बिखानि हारा सनाफोर थाथ'दो बाय होनदों नै बयखौबो आरोना रजिया जा कमेन्ट सातथा ग्रोब जाथोंसै आरोना दे लोगोफोर सोर दङ
ओमफ्राय जा रजिया अके बाय दैदेन सना बाय होनदों आरो जा रजिया बाय हरबाय दैदेन नोंखौ रजिया जा एस एस आ मा होनगौ अबाय थांदों आब' आदाया होनदों आरो ना अह नोंदाया नोंदा गैया माबा डिउटियावसो आरोना एस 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 नोंदाया ओमफ्राय जा रजिया अन बाय थेंकिउ अन थानायनि थाखाय आरोना नंगौ नामा मारै ओमफ्राय बिया हेलौ होनदों आरोना जा हेलौ बि हेलौ जों ओमफ्राय रिं आच्छा दे रिंकुजिबो होनदों हाय हेलौ हाय आब' होनदों हाय रिंकुजि आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय थेंकिउ भेरि माच गोदान बायदि मोनदों आङो ना नोंखौ आगै सना लाइक होदो सना लाइक होआखैबा ओमफ्राय गोदानबा जयेन जादो आरो ना ओमफ्राय जा एस एस आ मा होनखो नोंगौ नामा आब' सना होनदों ओं आगै ओमफ्राय जादो दैमालुआ मा होनदों ओंखाम संबाय नामा बाजै होनदों ना ओंखाम संथ'वाखै आरो ओमफ्राय रजे अन दे रिंकु नों अबेनिमोनबा ओमफ्राय जोंहा रिंकुआ औ होनदों आरोना गोदान बायदि मोनदों आङो ना नोंखौ रिंकु गोदान सालाय खाथि आच्छा सालाखाथिनि आरो नोङो ना अ ओमफ्राय रहन आच्छा अमृत मा होनदों लाइक होबाय आं दे होनबाय अ थेंकिउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा जांख्रिखाङा फैदो ना गोजोन मोनाबिलि आब' होनबाय नै फैलायबाय नोंनि एलबियाव दसे सम आब' होनबाय दसे फैलायबाय आरोना गोजोन मोनाबिलि आगै ओमफ्राय रजे अन रजे र' दे आं अन आब' सना होनदों र' दे आं अन आब' सना अ दे रिंकुआ आब' आं आब'आ किउटार होनबाय आरोना अ थेंकिउ ओमफ्राय जा Rohan mana was on my Facebook account, but it didn't seem like yellow. You way back then. Easy फाग्ला आरोना ओमफ्राय गुड मर्निं आब' फ्रम पान्जाब होनदों ना गुड मर्निं आगै आच्छा पान्जाबनि नोङो ना थेंकिउ आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक होदो आगै ओमफ्राय चेनेलाव गोदान फैनायबा जइन जानानै आरोना लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो एसे ना रायज्लायहरदो
Pada Bi Boroman ke Rohan Hai Hai Rohan Hai bola. Apa nan kita sabru janan dong Rohan kita. Pada kiar biasa binin Alhamdulillah dia. Isiaman deng nanga mo mahai ni abon bana age ang bongai gauni mai ma kobor kita ada sana bai rahan praja biboro KRB join please nda oमफ्राय KRB join da rozia mada on nda zara oमफ्राय bibungsa mangga morning जाब्ला दा इभिनिंसो होनदों आरोना morning जायाब्ला दा इभिनिंसो होनदों रजिया जा आब' सना बाय ओल्ड फ्रेन्ड बाय होनबाय ना बाय रजे क्रस बायदि नै Nanti. Carry mazak makalan. Logoper soर dong deh isra lebaवदों ना ओमफ्राय जोंहा JB channel hello होनदों ना JB hello JB मा खबर ओमफ्राय फैलाव हाय आब' सना होनदों ना हाय आगै हाय थेंक इउ भेरि माच आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय फैलाव मंगल सिंह हाय सिस्टार होनदों हाय ब्रादार हाय आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मंगल सिंह लाइक होदो सनाफोर गोदानै फैनायफोरा आरोना सोर गोदान हाबदोंमोन लाइक होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा जयेन जा ओमफ्राय जा जेबिया मा होनदोंना आंनि गोदान जेबि चेनेलजों बरहायबाय सापर्ट खालामदो होनदों आरोना सापर्ट खालामगोन दे आङो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोन आंनि भिडिअ'आव सापर्ट खालामहरगोन आं ओमफ्राय आंखौबो खालामाखैबा खालामनानै होदो नोङो जेबि ओमफ्राय जोंहा बिबुंसा मा होनदो पान्जाबावसो सोरांबाय होनदो नामा जारौ होनदो पान्जाबावसो सोरांबाय नामा जारौ ओमफ्राय जोंहा मंगल सिंहा मा होनखो इयेस होनदों आरोना हेलौ लोगोफोर कुमारा हाय कि खबर तुमाक होनदों ना थैंक यू वेरी मच आंनि मेरिल बिस्मानि के लिए कुमार
কি খবর খবর ভাল আছে তোমার কেনেকুৱা আপনার কেনেকুৱা খবর ओमफ्राय जे बियामोन जागोन फ्रेन्ड होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खोमथा दैमारि मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिखौ दाथ' संथ'वाखै आरोना खोमथा ओंख्रि संथ'वाखै जोंहा थेंक इउ आंनि बुसनाव फैनायनि थाखाय लाइक होखेबा लाइक होदो सनाफोर ओमफ्राय कुमारा मय फालासु बोला आच्छा फाले आसे ना कुमार लाइक करो प्लीज लाइक दिबा कुमार ओमफ्राय जा बिबुंसाया मा होनखो एसिया मर्निं अच्छा एसिया मर्निं हरदों होनदों एसिया सोरबा सोरबा बिदिनो होनो माने मर्निंआव लोगो बिदि होननाय जायो नामा ना माबोरैथाय ओमफ्राय खोमथाया मा होनो जोंहा मा गामि नोंसिनिया होनदों ना गामिया आङो बङाइगावआवसो थायो खोमथा नोंलाय बबेनि खोमथाया मा होनो दतमा आच्छा नों दतमानि आरोना सोर सोर दं लोगोफोर अमित दास हाय हाय अमित दास हाय हाय थैंक यू आंनि बुसनाव फैनायनि थाखाय थैंक यू वेरी मच मेरे एल्विस स्क्रीन में आने के लिए अमित दास लाइक नहीं किया तो लाइक करो अमित ओमफ्राय जोंहा अमिता हायนั่นलोगोफोर सोर सोर दं दे रायलायदो एसे टाइम ओरैनो जायो प्रान्जल नार्जारि हाब बाजै मा एसे समायना जाखो नोंलाय होनबाय नंगौना मबेनि जाखो बाजै नों होनदों ना आङो बङाइगावनि नोंलाय बबेनि प्रान्जल नार्जारि खिथाहरदो आरोना लाइक होखेबा लाइक होदो थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय चेनेलाव गोदानबा जइन जानानै होदो आंजों अननानै ओमफ्राय जोंहा खोमथाया दान होनदो आरोना प्रान्जला मा होनदों आं गसाइगावनिलै बाजै होनदों नंगौना मारै खबरफ्रा लोगोफोर सोर सोर दंमोन आङो एलबिखौ दोननोसै आरोना
कौन है मेरे रेस्टोरेंट में अभी मैं एलबी रखने वाली हूँ गाइस। सबको बाय बाय गासिबो बाय बाय लोगोफोर दोननोसै आङो कमेन्ट दिहुननानै थांसिगोन नै माने जों रुको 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 ब्लू बुखारने दे गैया चला गया